हेल' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे शब्द लाना फैफिनलायबाय। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामनो दाबाव। थुदो बिदिब्ला दिनैनि निउस आपडेटनि सायाव गिबियावनो दङ बाक्सानि मुसलपुराव राजखान्थिनि दुंहाव थासारि। बिपिएफनि सोद्रोमाफोरा सासे आबादारिखौ बुदों। बिपिएफनि माखासे सोद्रोमाफोरा बाक्सा जिल्लानि मुसलपुर बियाबनि आलागजार जाग्राघाट बाजाराव इउपिपिएलनि मददगिरि हरिन बर' बिथांखौ बाजार खालामनो फैनाय समावनो बायदिसिना रावजों सोंखोरेनानै गोदोनायाव बुनानै होयो। बेनि अनगायैबो गोबौ सिखाजों दाननो नाजादोंमोन होनना बिथाङा फोरमायथिदों। फै बिदिब्ला जों बे भिडिअनि ससे नायना लाग्रोदिनि। आङो सानसे खैथा रोगाबाय थादोंमोन थारमाने जोंनि कयथालकुसिना मा जायगानि हारसा मानसि बिसोरो खैथा बायदोंमोन बायबोला आं थारमाने खैथा रोगा बिसोर सेरसे बेदर बायदोंमोन। बेनिफ्राय जोंनि खैथा फुनाय मानसिफ्रा बांबायना बांबोला आं मा सानबाय बिसोर सेरसे बेदर लाबोबाय अमा बेदर लाबोला आं मा खालामबाय र' सेरसे बेदरा थोआ। बेनिफ्राय आं आधा किल' लानो थांबाय थारमाने सगालागि साब सेन्टार सगालागि थांबा आङो बेदरखौ लाबा आङो साइकेलाव आलायनानै आं थाबाय बिसोरो फैबाय ओइ जिथु आंखौ बुग्रा दिपक मोना बिदि फैनानै सम्पक बर'खौ गोनायाव एरै होदो बेनिफ्राय आं नुहुरदो ओमफ्राय मा जाखोलै एसे थार लुदु गेलेबाय आरो बेनिफ्राय लुदु गेलेबाय थाबा सम्पकथ' मा रायलायखो मिथिया। बेनिफ्राय ओइ बयलार जाग्रायाव बेनिफ्राय आंखौबो लिंहरबाय आं होनबाय ओइ हेरि माबा बैखौ सोर रायलायनाय थारमाने ट्रेक्टरनि माबा ट्रेक सोर रायलायनाय आंखौ सोंदोंमोन। आं मिथियालै आंथ' बिदि मिया फायाखैना आं रोंबाय आंहाथ' खैथा फुनाय हारसाफोरा खैथा बायदो खथेबारिनो माबानि ओरैहाय आं होनबाय हा नों मिथिया ओइ बोख्लाय होनना बुङाखै आंथ' बंफां गाखोनाय उफायगोन आंहा। बेनिफ्राय आं माबायालै आंखौसो बयबो हामगोन आं बोख्लायादे होनबाय होननाय लोगो थारमाने आंखौ खर' उनखि नै बुदो ओमफ्राय बुनानै ओइ बयलार दानग्रा सेखाखौ लाना फैदो ओइ दाननो। ओमफ्राय सम्पकआ आंखौ हमथादो खिन्थु आं बेखौ मानिबाय दै सम्पक होनाय मानसिखौ आंखौ हमथादो नलबाथ' आंखौ दिनै दिपक आंखौ दानथारखायोखा। ओमफ्राय आं एरै गंना होदो सेखाखौ सिब्लाबा आं गंना होदो एरै खिन्थु दिनै आंहा हारसिंथ' पावार नङाना बियो नोंनि रासायनिक नों खालाम आंनि रासायनिक आं बुंगोन दिनै दिपकआ आंखौ बुलाय इखौ बुलाय मा पावार मोनखो बियो दिनै गुन्दागिरि खिमा जायाना गुन्दागिरि बयाबो पावार दङ गुन्दागिरि खालामनो आंहा पावार दङ पावार दङ। दिनै आं हिनजाव दङ आं गथ' दङ गथ' गथाय दङ ना गैया दिनै आंखौ मानो बुनांगौ इयो नै आंखौ नै खि बुदाबो नै इखि आंहा नै साना दङ नै इखिबो बुदो इखिबो बुदो दे आं खिन्थु इखि बुवासै आं थारमाने धैर्य हादों आं थारमाने बिमाय फारसेखि बिमायबो लिङैखा आंखौ फारसेखि बिमाय लिङो जा उफुरादो थारमाने बिबनां जाहैयो खिन्थु नैथियाव दङ उल्थापानि हाग्रा रेन्जनि हाग्रा मावफारियाफोरा थांनाय रबिबाराव 2 नं उल्थापानि गामिनिफ्राय सानै सुबुं दंफां सिखावफोरजों लोगोसे दंफां हाखावग्रा मेसिनखौ हमदोंमोन। बेनि हेंथायैनो 2 नं उल्थापानि गामिनि थागिबि हाग्रा माफियाफोरा उल्थापानि हाग्रा मावखुलिखौ बुफाय बुसि खालामना थेर बेथेर खालामो। उल्थापानि रेन्ज हाग्रा बिफाननि गोजौ थाखोनि अफिसार हेमन्त कुमार मुसाहारिया मिथिहोनाय बादिब्ला जाथायजों लोब्बा थानाय 7 सुबुंफोरखौ क'क्राझार पुलिसा हमनानै क'क्राझार पुलिस थानायाव दैथायहरबाय होननानै बुङो आरो बिसोरनि हेंथायै क'क्राझार पुलिस थानायाव एजाहार थिसनबाय होननानै बुंबावो। थामथियाव दङ आसामनि रायजो बेंगिरिया क'क्राझार दावबायनानै जारबारि खालासियाव बिफां फुलि गायदों। मैया बिटिसिआव ट्रेन्सपर्ट बिफाननि सा 29 साख्रिनिफ्राय होखारजानाय आयेन बेरेखायै साख्रि लानायसोमोन होननानै बिथां जगदीश मुखी बिथाङा बिबुंथि लाखियो। ब्रैथियाव दङ अराङाव सोलिदों कर'नानि मुङाव दालाल। सावस्रि बिफाननि सासे मावसुमाया 2000 रां आरो बोरमा बेदर बाखि हरोब्लानो कर'नानि टेस्टखौ नेगेटिभ दिहुननायनि अजद थिखारदों उदालगुरिनि अराङाव। फै बिदिब्ला बेनि ससे नायना लाग्रोदिनि। কালি ইয়াতে বোলে ডক্টৰ এজন বোলে মাংস ল'ব আহিছে মাংস লওঁতে তাৰপিছত কৈছে তোমাৰ চকুটো ৰঙা দেখা যায় তুমি এক কাম কৰা কৰোণাটো তুমি চেক কৰি লোৱা। পিছত কৈছে কাষ্টমাৰ মালিকটো কৈছে মোৰ কৰোণাটো নাই মই এতিয়া চেক নকৰোঁ কৈছে তুমি দোকানৰ পৰা ওলাই আহি সেই তাতে বোলা তাতে গুদাম আছে তাতে গুদামৰ ওচৰত যাই পেলাই কৰোণাটো চেক কৰাম বোলা। পিছত এক দোকানৰ পৰা মাতি পেলাই পিছত তাতে লৈ যাই পেলাই পিছত কৰোণাটো চেক কৰিছে। চেক কৰি পেলাই কৈ আছে তোমাৰ কৰোণা হৈছে এতিয়া এইটো মেচিনটোৰ দাম আছে 2000 টকা। মালিকটো কৈছে এইটো মেচিনটোৰ দাম আছে বোলে 2000 টকা এতিয়া 2000 টকা দিলে তোমাৰ কৰোণাটো নেগেটিভ হৈ যাব। ডক্টৰজনে বোলে কৈছে মই এই খাচীৱালা দোকানটো মোক কৈছে। কি নাম ডক্টৰটো? ডক্টৰ দীপাংকৰ দাস লেখে না কি লেখে মানে তেওঁ কৈছে খাচী দোকানটো কৈছে মাছবাট তেওঁৰ ঘৰ চাকৰি কৰি ডেগাজুলিৰ পৰা আহোঁতে মাছবাট গৈছে মাংসটো লৈ গৈছে তাৰপিছত এনেকৈ কৈছে তোমাৰ কৰোণা
পজিটিভ ওলাইছে কিন্তু তেওঁ মাংস লৈ গৈছে আধা কেজি আৰু তেওঁৰ পৰা বোলে বাকী লৈ গৈছে আৰু কি মাংস নিছিলে খাচী মাংস লৈ গৈছে আৰু এই বজাৰতে কোভিড টেষ্ট কৰিছে হয় এই বজাৰতো কোভিড টেষ্ট কৰিছে সেই তাতে আণ্ডাৰত টেষ্ট কৰিছে কিমান সময়ত এইটো এইটো 4:30 মান বজাত তাৰপিছত পজিটিভ ৰিজাল্ট হয় আহিছে তাৰ পজিটিভ হৈছে 2000 টকা খুজিছিল নিগেটিভ 2000 টাকা তেওঁৰ পৰা বোলে খুজিছিল 2000 টাকা দিয়ে আমি কৰোনাটো নিগেটিভ কৰাই দিম নিদিয়াৰ কাৰণে পজিটিভ নিদিয়াৰ কাৰণে পজিটিভ হৈ গৈছে মোৰ একদম মানে দোকানৰ একদম মানে চিপা জেগাত যাতে নেক্সট বেলেগ মানুহ দেখা নাপাওক তেনেকুৱা লোক সেনেকা জেগাত লৈ গৈছে আৰু যিটো বস্তু কাগজটো যে আছিল ঠিক ফালি যিটো পেলাইছে কৈছে যে এইটো বস্তুটো ভালকে बाथा दङ 2021 मायथाइनि 2020 आरो 21 मायथाइनि स्कलारखौ एप्लाइ खालामनो हासिगोन नोंथांमोना आरो मोनसे मिथिनो गोनां बाथ्राया बेवहाय दङ मा जायफोरानोखि थांनाय बोसोराव स्कलारशिप बानायदोंमोन बिथांमोना फ्रेश एप्लाइ खालामनो हानाय नङा बिथांमोना मा रिनिउवेल खालामनांगोन नङाब्ला केन्सेल जागोन होननानै बेयाव फोरमायदों स्कलारशिपआव माने थांनाय बोसोराव जाय बिथांमोना बानायदोंमोन स्कलारशिप बिथांमोना थांनाय बोसोरनि एप्लिकेसन आइडिजों लगइन खालामनानै रिनिउवेल खालामनांगोन फ्रेश खालामबा जानाय नङा आरो जायफोरानोखि गोदान बिथांमोनासो फ्रेश खालामनांगोन बाथ्रायाव दङ मैया आसामाव गासै 8 जों थैदों कर'ना भाइरासजों बिथांमोननि मुङा प्रियबत्र आचार्य 60 बोसोरनि तिनिचुकियानिफ्राय लेट उपेन डेका 60 बोसोर बैसोनि दरंनिफ्राय लेट बनवारी लाल नट'दि 69 बोसोर बैसोनि डिब्रुगड़निफ्राय लेट जीवन रय 40 बोसोर बैसोनि लेट मजमदार इस्लाम हाजारी कासारनिफ्राय लेट मतिपुर रहमान गलाघाटनिफ्राय आरो लेट जुना छेत्री उदालगुरिनिफ्राय लेट सुरेन महन्त 70 बोसोर बैसोनि कामरुप रुरेलनिफ्राय मैया गासै 2790 गोदान कर'ना पजिटिभ मोननाय जादों कामरुप मेट्र'आव 458 कासाराव 227 डिब्रुगड़आव 225 कामरुप रुरेलाव 195 आरो मैया हगारना होनाय जादों डिसचार्ज खालामदों 1519 आरो दा टटेल केसेसखौ नायोब्ला 79,667 आरो डिसचार्जखौ नायोब्ला 52,734 एक्टिभआ दङ 22,733 आरो थैनाया सा 197 सिम बांबाय माइग्रेन दं 3 जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामनो दाबावसै एसेनोसै